পাখি পাখি মোর পাখি লগা মোর পাখি মেলি যায় ওরে পাখি মেলি যায় 사실은 आसुगुराबो नै दाखालि माइ गायनानै लेथ्रा जानायानो दासिम मोजांथार नै आसि बिमायाथ' दाखोन माराम जानानै दङ गिरुआ माइ गायनायनि गिरु नै लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोंस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो दायो देहाया मोजां जाबाय आरोना दाखालि साननैसो आङो दुरबल जाबाय थादोंमोन ना खोमसि खोमला नुबाय थादों होननानै बुंदोंमोन ओमफ्राय आंखौ आइरन भिटामिन गंथाम सेलेन लानो होखानाय डक्टरा ओमफ्राय आङो गंसे लानायावनो मोजां मोनखाबायमोन दाखालि हस्पिटालाव लाहैनाया ओमफ्राय गंनैखौ न'आव बायना लाबोनानै लाफैबाय आरो आंलाय लानो बाबायमोन गंसे लानायावनो मोजां मोनखाबाय लाला होननानै सानबायमोन आरो मुदुआ गंथाम लानो थिननायखौलाय लाखाथारनांगोन होननानै लाहोथाबथारबाय ओमफ्राय दा आङो बांसिन मोजां मोनबाय आरो बिराद बोरैबा असान्थि जामारथारनायमोन आङो दासो मोजां मोनबाय गोसोखौनो ओमफ्रायो उन्दुनायाबो एसे बारा जादों दामानि देखायसोना मासनाय माबा बुगबग मोनबाय आं गावखौनो गाव डक्टराबो होनदों आरो हिमग्ल'बिन खम जानायफोरा बै उन्दुनायफोरा मोजां जायाब्लाबो खम जायो हरफोराव मोजां उन्दुनांगौ मेगन मोदै थानो नाङा एरि नाङा होननानै बुंनाय आरो आङो हराव भिडिअ इडिट खालामोना बांसिनानो 11टासिम थानाय जायो ओमफ्रायसो उन्दुनाय जायो बेफोरावबो एसे खम जामारनायमोनदां ओमफ्राय दाखालि साननैसोनिफ्राय बे डक्टर बुंनायखाय थाब उन्दुदों आरो बांद्राय उन्दुबाबो बुगबग जायो न' लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोना आंखौ दासिमबो सोरबा हामाखैदां लोमजानाया होननानै साननो हागौ होननानै आङो बेखिनिखौ खोन्थानाय जाबाय आरो दाथ' हामबायानोसै लोमजानायालाय लोमजाखायाखैमोन मात्र गगा मोन्दोंमोन ओमफ्राय दुरबल मोन्दोंमोन बेखिनिल'सोमोन आरो ओमफ्राय दा गगायाबो हामबाय दुरबल मोननायाबो हामबायखौनो होननानै बुंजायो दायो जाहामुथुआ आंनो मोनसे बुस्थु एवनानै जाहोनो नागिरदों बेखौनो एसे भिडिअ बानायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो जोबजासिम नायलांदो अब्लालाय ओमफ्राय नै आङो बे फिथाइखौ आङो जाबाय थानाय समावहाय देखायबाय थादोंमोन ना सानफ्रोमबो जायो मायो होननानै ओमफ्रायो आं मोनसे कमेन्ट नुदों आरोना सोरबा सासे हरदोंमोन बे फिथाइखौ बारा जानो नाङा आब' बे फिथाइखौ जाबाय थायोब्ला उदैयाव अन्थाइ जायो होनना लिरना हरनाय नुदोंमोन ओमफ्रायो कमेन्टखौ नुनाय लोगो लोगोनो आङो जि गिबाय बे बेरामखौथ' ओरैबायदिसो गिखाथारो आङो ओमफ्रायो आयु आं नांगौबा बे फिथाइखौ जास्रालाहाय होननानै साननानै बै दिननिफ्रायनो जायाखै ओमफ्राय आं जायिखायनो फिथाइया नै ओरैबायदि जमा जानानै दङ बेथ' देमग्लायलायजोब्बाय दाननासो गारहरनोसै बेखौ सोर जाबावनो अनजियासो जायोमोन गिबाय आङो कमेन्टखौ नुनानैनो नंगौबाबो नङाबाबो गिबाय आरो आं ओमफ्राय जायबा खिथाहरनायनि थाखाय थेंक इउ जुदि नंमारगौबा आरो ओमफ्राय दाहाय र' जाहामुथुआ इलाय जालायबाय बिनिया मा नांगौ थु पपकर्न जानो मुथुआ पपकर्नसो एवनो होनदों नामा मुथुआ आङो मासे गरम थैगोलै असान्थि ओमफ्राय माबा आरो आं दाखालि बावैहाय जाहानि मोस्रोम जमा जानायखौ आं साफा खालामनायनि उनावहाय नैबे थेमाफोरखौ थिखांजोबना दोननानै आं बुंदोंमोन ना सानब्रैसोनि उनावहाय नायगोन होननानै बुंदोंमोन मोस्रोमा जमा जाफिना होननानै आङो खिथाना दोनखानायमोन नाथाय आङो दुरबल जाना होननानै एसे बोरैबा जाबाय थानाय सानब्रै बारा जालायलांबाय ओमफ्राय देखायनो हायाखै आरो ओमफ्राय आङो बेखौ र' दा उनाव देखायगोन ओमफ्राय हनै निम बिलाइबो होना दोननाया रांख्रेबलायबाय मुथुआ मा एवगोन बेखौ एसे देखायग्रोनि मा बियो पपकर्न बबेनिफ्राय लाबोनाय फेबुलास मार्ट फेबुलास मार्ट
बे माथो कुकाराव सेवनांगौ होनदों आं इलाय कुकारनि पिक्सार दङ हा जायो बेलेगावबाबो खोबनो हानाय जिनिस माबायाव एवबानो जायो ए आंथ' एवफेराखैबोलै समा जोबोद खम ओंखायनो बेखौनो एवना जाहोनसै ए आं माने दाबसे जायगायाव थांनांगौ दङ दे जागोन दे मुथु ओमफ्राय दहाय आं सेलेन लाबाय थानाय समावहाय जाहा मुथु आंखौ बिराद आं सेलेन लानो बाबायमोन नालाय थखाय थसि लाहोदों बेयो मुथुआ मेथाइ खनै खनै गिटार दामनानै मेथाइ खनै खनै लाहोदों आरो आंखौ र' आं ससे भिडिअ बानायना दोनदों बेखौनो दा उनाव देखायगोन र' साराया दुंहांबाय दे होमबालाय थावा सेरदो थाव होनाङा बेयाव संख्रिया हरदो थाव होनाङा बानलुआ होदो ओरै हाबाय ए ओरै हादो बेयावनो थाव थाखायो है मा थाव थाखालाय नोंलाय ओमफ्राय खुब्रेलाय जागोन र' जागोन बेखौ ओरै होबाय मालुथार माथो बेनो बिराद बुरजा जागोन बेनो बुरजा जागोन सारायसे जागोन नामा ओरै नायनो आं खाथियाव देरसिगोन बेयो देरसिगोन ना मोनखासिगोन दां डाइरेक्ट बेखौ नायदो फार्स्ट बेरनायखौ होरो हारसिङै बेरगोन एरना होनांगोन ना नाङा एरनाङा हिट जाबानो बेरो बमा बेरनाय बायदि बेरबालाय मा जानांगौ हिट जासिगोन नालाय बारा दुङाखै दां दाम बेरथ'वाखै दुंबाय मानो बेराखै दाबो टाइम लायो बे हिट जानो मुथुआ ना बेखौ लाबोनानै ओइ फुसिरांबाय ayo bidiso bener coklat bawa kom na tong coba ini ber मा खालामनाय जादों बे मुथुआ अन्थाव आथाव मानि बिलाइ बिफांफोरखौनो कापफ्राव होजोबबाय गुदुं गुदुं होनानै मुथुआ ना बे पपकर्नखौ माला लाबोनायथाय ओमफ्राय आंखौ होनबाय थादो आरो आं नोंनो मोनसे बुस्थु जाहोगोन ओमफ्राय नै दिनैसो जाहोसिगोन मुथुलै जि गोलोमखाबाय नोङो मोनबायबो नामा मोनबाय जाबाय मोनजोब्बाय दे गैया रेडि जानोसै दा गुदुं गुदुं जानांगौ ना गुदुं जानांगौ नै जोंना पपकर्नआ जाबाय मुथु एवनाय पपकर्नआ ओमफ्राय आं जानायनि सिगां बेखौ एसे देखायखानोसैलै आं दाखालि होनदोंमोन ना सानब्रैनि उनाव नायनो होननानै 6 दिनानो जालायलायलांबाय आं मोस्रोमाथ' गैमारलासो नामाथाय नै मासेबो गैला ओमफ्राय मा मिथिगौ न' लोगोफोर मोस्रोमाबा माला समाव माथिं फायखुमानानै जमा जायो बेखौथ' आं मिथियाना आंथ' नुवाखैना दालाय नुवाखै आरो ओमफ्राय र' आङो मोनस्रा मोनस्रि बेखौ एसे बोरलानानै नायमारनि आं देखायगोन होनना बुंना लाखानाय ना शेयार लांनि र' दै मुथु 1 सेकेन्ड दै आयो आइ मबाइला खायना फैलाम जासदो गिबियावनो नैबेयावहाय गाग्रोनानै उथिनांगौ जायो आङो ओरै गाखोग्रोनांगौ जायो आरो नाबा बै गोजौनिखौ नुहुराना आङो बे गोजौनिखौ नाहरग्रोनोसै नै मोस्रोमाथ' गैला नाथायबा बेयो माथाय बे मिजिया मा बेथ' मोस्रोम नङादां माथो ओइ बे मिजिया मालै मुथु आंबो मिथिया दे नै माबाया निम बिलाइया रानख्रबजोबलायलायबाय गोजौआव गैला आरो मोस्रोमा ओमफ्राय र' बेखौबो नायबावनोसै आं सिङावहाय आंनि मथेबाथ' गैलादांलै गैलाबाथ' मोजांथारसै बारा बोख्लायसोला आं गरमफोराव ओरैनो एसे बोरलाल' नायनोसै गैमारला माथो नै बे खनायावनो जादोंमोन मोस्रोमा नै आयु मासे आराम मासेबो गैला मोस्रोमा थेंक इउ हाय लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरनाय बायदि आं खालामबायना ओमफ्राय मोस्रोमा फायमारासै मासे मोजां बेखायनो माबा माबि मोनथिफोरखौ सोंहरमारनांगौ होमबानिया मोनथियोना सोरबा खिथाहरनाय मथे खामानिफोरखौ मावमारबा जामारो
आंखौ होनदोंमोन ना सोरबा केरासिन हो ओमफ्राय आरो निम बिलाइ हो निमखौथ' खाबाय ओमफ्रायो सेनिटाइजार हो होननानै आंथ' बिनि सिगाङाव बिदि होनांगौ ना मानांगौ मिन्थियामोन मात्र दैजोंल'सो सुस्रा हरोमोन आङो ओमफ्राय दैजों सुस्राबाथाय आरो जाफिनबाय थायोमोन ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरनाय बायदि आङो खामानिखौ मावबाय मावनाय लोगो लोगो नै केरासिनानो मोस्रोमा खारजोब्बाय आरो इनिफ्राय बिराद गोजोननाय थाबाय बिनिफ्रायथ' खारबाय ओमफ्राय मोनसे खोथा जालायबाय लोगोफोर आं दहाय फुङाव न' लिरदोंमोन आरो ओमफ्राय न' लिरनायाव लोगो जोंनि रुमाव होलायबाय बहानिफ्रायबा मोस्रोम जेव ओंखारनाया ना बिनि मोस्रोमासो थांखो ना माखो मिथिला आरो नलेबा बिनि मोस्रोमा सानबायदां आरो आंखौ दाखालि बावै साल्ला बे अनजिया जोंखौ भिडिअ लायै बुथारबाय थायो होखारबाय थायो र' बे अनजिनि रुमखौनो जोङो बै बाहेरायाव जागोन फा गरमथार बे अनजिनि रुमखौनो जोङो बरबाद खालामगोन होननासो सानखो ना माखोथाय मोस्रोमफोरा ओमफ्राय हैलायबाय आरो जोंनि रुमाव जेव आं दहाय एसे भिडिअ लानानै दोनदों बेखौबो र' आं दा देखायगोन लास्टावहाय पपकर्न जाखांनायनि उनाव बारा जायालै आङो जेंगाबदा सुवादानो गैथारा लोगोफोर पपकर्नआ बारा सुवाद गैया र' आं दसे थान्दा लांगोन मा खालामदों दे होमबा नों आं दंना होबाय दा आं नोंनो फिसिनानै थां हेल' थांगासिनो आंखौ दिनै मानोबा लुज दं लासै लोगो जाबाय नालाय खाफालाव माइ गायजागोन होनदों माइ गायजागोन ट्रेक्टर हालेवजागोन मोसौ थाबाय जागोन 1.5 बिगायानो आरो इथि माइब्रा इथि आसु माइ इथि रन्जित इथि आइजं खावख्लौसो फोजाजोबगोन आंनि खाफालावहाय न' लिरनायानो रानाखै फैलाय नायलाय मोस्रोमा नायलाय नै दासो लिरनाय आङो न'खौ आयौ भगबान इसिङाव हाबना दङ दासो लिरनाय ओमफ्राय गैला मोनबाय मानिफ्राय केरासिन होनायबा खारगौमोन दांलै केरासिनाबो गैला नै आयौ दे होबाव सेनिटाइजारा नै आं दासो लिरनायमोन ओमफ्राय नै इयाव होफैलाय आयु नायलाय मुथु आयु आं गिनोसो ओंखारबायलै नायलाय आयौ बिदैया मानो बिदि लाना मानिफ्राय फायखो बेयाव दङ बे सिङाव आं मोस्रोमखौ भिडिअ बानायबाय थानायखायनो नङा दा बारा नङा नायलाय बिदि खालामबाय बोखारनोसैलै बेखौ कारपेटखौ बे सिं गैयाथ' बे मोखाङाव मोस्रोमफोरा नै आं मोस्रोमफोरखौ भिडिअ बानायबाय थानायखायनो मोस्रोमा आंनि न'खौनो गाग्लोबफैबाय मा जाबावगोन दानाबा केरासिन मोनबा खारगौमोनलै मुथु केरासिन ओयाव लायदोब्रा सेन्टाराव बै माबाखौ बै सिंखौ माबाग्रोलाय साला नोंसोरो बाराद्रायबाथाय थैनोनो मोनगोन दे बेबायदि खालामनाङाबा थैनोनो मोनगोन दे
मेरला जायगा दङ गैलै बेयावबो जोंनियावलाय मानोलाय हाबफैना लानांगौलाय गोदाव सोरावलाय थांजोब नोंसोर बेयाव बाहा लानो मोजां मोनदोंना है बाबनांगोन दा नोंसोर बुथारनाया खिनो बुथारनाय नाङा न' बाबनाङा टाइल्सआबो आसुलिसो नालाय जोंना टाइल्सआबो आसुलि मोस्रोमखौनो होखारनो हालालै मा जाबावगोन ओइथिंबो बिराद दङ मथु गिबायसां न'आवनो थानोनो गिबायलै न'आव পাখি পাখি মোর পাখি লগা মোর পাখি মেলি যায় ওরে পাখি মেলি যায় सालायलायबाय लासैबो खा लासैबो 사실은 बिथिंबा बोखा बा बे माबाना आइडिया खोमोन सिथाबोना गुदुं जालायबाय न'खौ बेखायनो सादों गोरोन्थिखौ दिनैनिया गुदुं गिदिर जालायबाय